जोंना नै आफाया बुरजा जाथारबाय बिराद गोबावजोंसो बैसादों नै बिहामजोफोरना जा बुरजा जाफ्लांबायलै आङो एसे डिग्रियावबो दावखोबाय डिग्रियावबो दावखोबाय ना होदों बेदर होदों मा होदोंथाय फात्ता गैला नै फन गाबबावबायसो आफाना रं नाम्बार दंलायबावोसो आइफन गाबलायथारदों गुरु आइफनालाय जानोसैनो हाबाब आइफनखौ थाल मोनलायथाराखिसै नै आइफना टस जोंलायथारो मालाय हेल' hey ki दावरावथारहाय जोंना आफाया दावरावथार आं बांगालफोरजोंसो लोगोथार नालाय ki ha भात खाबा लाखि रे भात खाबा लाखि आयु मबाइलानो गावसिगोन आइफना syukur ali syukur hey yo পয়সা টেনশন হচ্ছে আমার কাছে আনো আমি বলে দেব চাকরি दाना जोंहा जानोसैलाय नै संख्रिया एसे गोरा जादों दाना बखिबायसो